दिनै जों आं बिजेपिआव जइन जानाया प्राय 2010-11 जइन जादोंमोन दिनैसिम माने सेन्ट्रेलावबो गभर्नमेन्ट दं स्टेटआवबो गभर्नमेन्ट दं आरो बिटिआरआवबो माने इउपिबो जोंनि एलायन्स गभर्नमेन्ट दं बे खेत्रआव जों माने खुनु जोंनि जिथु बिजेपिनि माबा मावथि हान्जाफोर माने बिटिसिआव जेबो भेलु दोनाखै फारसेथिं जों स्टेट गभर्नमेन्टआव थांबाबो जों जेबो रेसपन्स होआ आरो बिटिसिनिखौथ' मा बुंनो प्रमद बर' साराबो जिबायदि बाहायो बिजेपिखौ माने पुतला बायदिसो बाहायो दा जों माने बिजेपिआनो जोंखौ माने बिबान होनानैबाबो माने पुतला बायदि बिसायदों माने खुनु डेभेलपमेन्ट खामानि हरा जिबिलागा माने बिजेपिआव खामानि गोसो मोदोम मावफुंनानै होनानै मावफुंदों खामानि मावगासिनो बिसोरखौ माने दलाव थाबाबो मन्त्रि एमएलएआनो जा माने पुतला बायदिसो बाहायना दं जायनि थाखाय जों दिनै माने बिपिएफआव हाबफैनो गोनां जादों माने बिपिएफआव जों माने गोबां मानसिफोरानो जोंखौ माने जगाजग लादोंमोन जोंजों फैनानै नाथाय जोंनो गावनो सालिजारि नायदों सोरजों थांबा मोजां जागोन ओमफ्राय जों मोनसे डिसिसन लाबाय गावनो माने गोदो जिबायदि हाग्रामा सारा सिगाङाव जिबायदि मावदोंमोन बेखौ जों मोजां मोननानै दिनै माने बिजेपिआव हाग्रामा सारजों हाबफैनाय जाबाय आं बे चिरां जिल्लानि माने डिस्ट्रिक्ट जेनेरेल सेक्रेटारि आं बेखौनो बुंगोन माने दायो जोंनि बिटिसिआव बायसान्स बिजेपि गभर्नमेन्ट फैबाबो जोंबायदि जिबायदि सुग्रोमना मोनबाय दांग्रा मोनबाय बिटिसिआ माने सानसे समाव खोमसि जानानै फैगोन जों जिबायदि नुबाय बेखायनो जों माने दा हाग्रामा सारखौ मोजां मोननानै बिजेपिआव जइन जानाय जादों फैनायखौ 100% नुहुरदों जों आरो जों लाबोगोनबो एकदम सियर मोजां मोनदों जोबोद मोजां मोनदों पाब्लिकखौ नुनानै जोबोद मोजां मोनदों क्रिसमासनि बाम्पार अफार उदालगुरि नोगोरनि शंकरदेव मिशन हाई स्कुलनि साखाथियाव थानाय रेगे-रेगां दखना गलायाव लफाय एफएनएफ महर ब्रेन्ड बिबार ब्रेन्ड आर'नाइ ब्रेन्ड जुरिपाट माथानि बायदि रोखोमनि दखना आर'नाइ ब्लाउज फालि आरो बर'नि साबसिन हामसिन आगरनि जिफोरखौ हलसेल आरो रिटेल मोन्नैबो बेसेनाव बायनो हागोन बेनि थाखाय नोंथाङा 7896313108 एबा 8471820909 जानबुं नाम्बाराव सुलाद लानो हागोन।